सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 6 अक्ट'बरनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि गोमबोरनि खुद्रिनाय, बाक्सानि सबिराम बर'नि गोदोना सेरथे जाबाय, खामारदैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारिनि नोंनि आंखौ मोजां मोननाया, अरायथि ब्रह्मनि दावगाफु हारि, बाक्सानि अम्बिका बसुमतारिनि निजोम मोनसे बुब्लियाव आरो क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि गोथां जारिमिनाव गोथै खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।